थालिर बागान बियो नै थालिर बागान आरोना आं सिङाव नायगोन बिदिनो ओरैजाय एफा एनैल' फिथाइ थायहांबाय बारलै एसे गोगोमनो ओरै लांदां ओरैजाय नै फिथाइया फिथाइ बिबार फिथाइ बिबार गैला नै बिजों साफा खालामदों बेजों आरोना ओरै बिबार बारथ'वाखै खम बिबार बारनाया खम ओरैजाय बिबार बारनाया खम आं दा सोनाबजों ओंखारदों ओरै सानजाजों थांसैलाय आङो सोनाबजों गुवारथारलै ओरै सानजाजों थांसै आं दा आं सानजाजों फैफिनबाय आरो नै ओरैजाय बिबारा बिबार नै फिथाइया ओइ दाउबो दं फिथाइ ख्रि ख्रि दं बाहाय माने हनै बैसोरो खामानि मावदों आरोना बेलाय बैनो मालिकआ ओरै सानजा जिङाव फैबाय आं नै बेफोरनो आरोखि बेनो मालिकआ हनै जावखुगासिनो साफा खालामदों ना जावखुदों आदै साफा खालामदों ना जावखुदों गायनो खय बिगा जागोन बे आदै थालिरा नोंना 5 बिगा बेसेबां खामायो नों आदै औ गोदान फर्मुला गैया मा गैया गायनाय नालाय औ 80-90,000 जाबाय खनसेयाव दा फिथाइयाव बेसेबां मोनो बेनो सन मोनसेयाव ना साबेसे दा ओरैनो हाजिरा आदै हाजिराया औ साब्रै हाजिरा औ ओमफ्राय सासेयाव बेसेबां 300 दा बेसेबां लायोलाय नोंसोरो बेबो मिथिबावा माने बिगोमाया बेसेबां होनबाय 300आनो सोलिगासिनो 300आनो जाखागोन आरो जोंनियाव 300 आंबो मैया होदों नालाय 300 आरो बे आरो नोंसोरो थालिर जावखुग्रा नोंथांमोना खोनाखाबाय थालिर बागाना 5 बिगा नैबेबो आदै आरो नैबेबो आदै बेबो आदै गायफिनगोन बेखौ आदै ना औ बेयाव गायगोन बहाय बै बुरि एवनायाव बेबो आदै ओमफ्राय नैबेखौ गायहैफिनगोन आरोना नै थालिरा बेखौ गायगोन बबे बोरियाव बेनो आरो 50,000नि मबाइलखौ नायनो आं बेनो नै ओरैजाय नै बेबो दा जावखुनाय दा बेबो ना बेबो नै दा जावखुनाय बेखौ गायहैगोन आरो गुवारथारलै 5 बिगा खोनाखाबाय नोंसोरो साफाबो खालामदों आरो ओरैजाय बिथिंथ' नोंसोर सिगाङाव नायनायजों नुबोबायना बिथिं एसे गांखङा सिरिजोबनाय बिदि गांखङा नै दा बे आदैया साफा खालामगासिनो आरो थालिरखौ दा हादान एरियायाव मावनानै जायोबा गोगोम फैसा दं आरोना नै बेबो
दा गायहैफिनगोन बेखौबो बे आरोखि बेनो नोंथांमोनहा नायलांबाय था अबेहाय गायहैबावगोन आदै बेखौ नैबे खाथियावनो खै बिगा गायगोन 10 बिगा गायनांगौमोन 10 बिगा गायनांगौमोन औ दा फुलिया थैबा गायगोन 10 बिगा आठ बिगा नायलायथारमोन आठ बिगा 10 बिगाखौनो गायनो आरो गायनायाथ' माने जों गोदो फट'ना रोङाखैमोन नालाय दा एसे रोंबाय थालिराव इनकामानो दंनाया खिन्थु 1.5 लाखसो मोननाय बायदि जाबाय आं दा नै दानि ओंखारगासियाव बिदि बायदि मोनगोन खोमा दा जों बेखौ 200 250 150 बिदि मोनो आरो मनावथ' मा खै हाजार थाखा नांगौ 1 लाखआनो नांहैया दा होमबा थालिराव 3 लाख बा 2 लाख मोनोबा बेथ' गिदिर खामानि नङा एसे एनै फोसाबनायल' बिदि आरो आं बिदि आन्दाज मोननानै आं दा बेखौनो बुंबाय बारायगोन सानगासिनो आरो आबाद मावनायखौ आच्छा बे गायनायखौ बारायबाय थागोन आरो बे हिसाबैनो दस्राखौ मावनो बाबाय आं बेखौनो मोजां मोननानै लाबाय दे ओमफ्राय नोंथांमोना मा सानो खामानिखौ जोंबो नुदों आयंनि खामानि मावनायखौ इनकामखौबो नुबाय जोंनो मावबाय थायो बेनावनो हाजिरा दिनैसिम 1 बोसोरा जाबोबाय 2 बोसोर जाबाय नामा बागाना 1.5 बोसोराव हाबबाय 2आव थांगासिनो दा जों गोदोनिफ्रायनो हाजिरा मावनानै जाबोबाय थालिर फोसाबनाय माथो खरसा थांदों जेबो थाङाखै खरसायानो बांसिन मोनबाय आरो इनकामा जाबाय दांसेयावनो 200 300 मोनोबा अब्ला 2 बिगासो 3 बिगासो गायनो हायोब्ला अनेक थाखा दं नोंसोरबो हाजिरा मावबाय थानो मोनो आरोना जों हाजिरा मावबाय थायो जों जानायल' नंला दिनैल' नङा मावनाया मावबाय थायो जों गोदोनिफ्रायनो बेनो नङा होमबा ओरैनो दांसेयाव बेसेबां हरो आदै जोंथ' दा थालिरफोरखौ नोंसोर नायदो नैबे बायदिया बेफोरबायदिया माने 300 बे 300 बेफोरबायदिया बेफोरो आरो बिनि फिसासिनबा गुसुंसिनबा माने 200 आरो बिनि दुसिनथारबा माने 150 लास्टआव मेसेङावथ' फिसा जायोना जोंबो बारा रोङाखैमोन मुलिखौ बे हिसाबै माने 100निबो हरनाङो लास्टाराव माने 5 जाफा 4 जाफा जाया होमबा नों माबाफोर बाहायो नामा बिनि हासारा मा बिनि हासाराथ' जोङो गुदियाव ओरैनो मुथाफा होयो हासारा माने मोनथाम होयो गोबोरथ' होआ जोङो गोबोर अखा मोनबाय थानो गोबोर होबाथ' मोजां माने सुपार इउरिया पटास बेखौनो होयो आरो बिनि बाहेरा गैया गोबोर होनो हायोबाथ' बांसिन मोजां जागोन बेखौ मायाव होयो गुदियाव हाखौ सनदो एसे 1.5 हातसो गुवार ओमफ्राय बेहायनो होदो माने बिफाङाव नांजाबनाय होनो नाङा आरो बिफाङाव नांजाबनाय होना माने आधा फुट गोजानाव सिप्रि होबानो गावनो अखाजों आवलिनानै हाफैयो बे हिसाबै बेहाय बेखौ होनानै थालिरखौ गायबा बे एकदम मस्तान जाबोबाय गोसोम जाबोबाय मोजां जाबोबाय साइजफ्राबो एकदम गोथां जागोन ओरैनो माने आं दासो एसे फर्मुलाखौ रोंजोबनाय हिसाबै आया दा ओरै गायनांला माबा जावनांला ओरै फैदो ओरै जावजोबखाबाय सावखायानो दा बे हिसाबै माने फर्मुलाया बेल' आरो गोजां बोथोराव जोंबो मिथियामोन बेरेस्टेन होननाय मोनसे दङ बे पाउडारखौ माने स्प्रेजों बाहायनांगौ आरो नङाबा खुवाजों थैयो आच्छा खुवाजोंनो माने रानलाङो बिलाइया होमबा बे जरखम जाबाय बिफाङा जानो हाला नों बेखौ बबाव सारो बेखौ बिफाङाव सारगोन आरो बिलाइयावनो बे बेरेस्टेन होननाय बुस्थुखौ बे फिथाइ खुंखानायखौ दानफायना गारनांगौ नामा फिथाइ खुंखानानै जुदि फिथाइखौ लांखांबायबा गुदियावनो दाननानै साइडआव दस्रायाव दोननांगोन नङाबाथ' एम्फौ जागोन ना बे सेवबा एम्फौ जाया होमबा बिफाङा थिग बे हिसाबै बेखौ माने साइडआव दोननांगौ गेजेराव बाननानैथ' लांनो हायाना गिदिर गुवार जाबायना जायगाया दा ओंखायनो साइडआव दोननांगौ बिलाइ गोरानखौबो बिलाइ गोरानखौ हाफायनो मोनाखै हाजिराखौ मोनाखै बेखौ नों साफा खालामजोबगोन ना एकदम साफा बे जेबो दोना ओमफ्राय एबार बिफां दोनफिनसै फिसा बिनि फुलिखौ बेथ' दैज्लाङाव दानजाजोबगोन नै बिसोरो ना बिसोरो दानजाजोबगोन बिदि गोलाव दोनफिनगोन ना नोंसोर नाय बिसोरो दानफायजोबनानै दोनफिननाय आरोना नोंथांमोनहा नुखाबाय थालिर बिगोमाजोंबो आंबो रायलायफैबाय हाजिरा मावग्रायाबो खदाल गबायनो
नै फिथाइया नै बे आरोखि ओमफ्राय नै ओरैबो दङ नै बेबो दं आरो ओमफ्राय नै बेबो दङ नै बेबो दङ बिसोरो दैज्लाङाव दानजागोन जाहैबाय दा आदैनि बुंनाय बायदिब्ला थालिर बिगोमानि बुंनाय बायदिब्ला नै ओरै दं आरो ना नै दङ आरो ना बेयो 1,80,000सो फैगोन बुंदों दा नैबे एबार हरगोनाव आरो